खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ गोदान भिडिअ'आव आरो फिन खनसेबाव बरायनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव 18 पुस 1436 मायथाइ एबा 3 जानुवारि 2025 मायथाइनि सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअ'खौ नायना मोजां मोनगोन। गिबियावनो दङ मेष राशि। दिनैनि साना मेष राशिनि थाखाय मोनसे बेसेनगोसा सान जागोन, नाथाय रंजानायजों बुंफबनाय। लोमजानाय सुबुंफोरनि सावस्रिया साबसिन जागोन, नाथाय अब्लाबो गुसुनिफ्राय बारग'नो नाजानाया गोनां। जिउ राहानि बिथिङाव थासारिफोरा नोंथांनि फारसे दं। बेयो साबसिन दि नोंथाङा गावनि फालांगिखौ गोसो होयो आरो गुबुननि खामानियाव आखाइ होआ। जुदि नोंथाङा दावबायनायाव थांगासिनो दं, अब्ला सांग्रांथि आरो सांग्रांथिखौ जोथोन लानाया गोनांथार। गावनि अनजालुजों सोमोन्दोआ गाज्रिसिन जानो हागौ। नखरारि जिउआ गोजोनथाव थागोन। गथ'फोरजों सोमोन्दो थानाय जिंगाया खम जागोन। मिथिंगायारि सानस्रियाव सोलायनाय फैगोन। नाजानायाव थाबथानाय रां मोन्नायनि जाथावना दं। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफालगोनां गाबआ जादों सोमखोर गाब। वृषभ राशि। आयनि बिथिङाव वृषभ राशिनि सुबुंफोरनि थाखाय दिनैनि साना मोनसे मोजां सान जानो थांगासिनो दं। हाथरखिफोरा बुङो दि नोंथांनि नखरावबो मोजां मोननाय आरो गोरोबलायनाया बांगोन। नाथाय जुलि जानाय जिउआव माबा मोनसे बाथ्रायाव माखासे गोनो गोथो जागोन। नोंथाङा अनलायनायनि बाथ्रायाव सांग्रां जानांगौ। नोंथांनि आन्दोनि अनलायनायखौ बयनिबो सिगाङाव फोरमायनो हागौ। खामानि मावथायाव दिनैनि साना गलाय-गथाय सान जागोन। खामानियाव गोसो जानाया खम जागोन। नाथाय मोजां बाथ्राया बे जागोन दि नोंथाङा जायखिजाया खामानि मावो बेनि थाखाय नोंथाङा आबुं बान्था मोनगोन। राङारि थासारिया गोजोनथाव जागोन आरो नोंथांनि मान-सन्मानआ बांगोन। बादायलायनाय आरो सुथुरनि थाखाय जेंनाफोरा जाथावना, बेनिखायनो सांग्रां जा। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सानजा सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोमो गाब। मिथुन राशि। मिथुन राशिनि हाथरखिफोरा बुङो दि खामानिनि बेलायाव दिनैनि साना नोंथांनि थाखाय मोनसे मोजां सान। दिनै नोंथाङा देहा आरो गोसोजों नोंथांनि खामानिनि फोथाराव थागोन, जाय नोंथांनो आबुं बान्था होगोन। दिनै गोनांथार हाबाफोरावबो रां बाहायनाय जागोन, जायनि थाखाय नोंथाङा एसे जिंगासिनो हागौ। नाथाय खामायनाया थाबाय थागोन जाहाथे नोंथाङा बांसिन ल'ड लाया। जुलि जानाय जिउनि थाखाय साना सरासनस्रा जागोन। मोजां मोनलायनाय आरो गावजों गाव हेफाजाब होनाया मोजां मोनलायनाय जिउआव थागोन। लोगोफोर आरो आलासिफोरा न'आव सफैगोन। थुलुंगा होग्रा खौरां मोनगोन। नाथाय नोंथाङा खैफोद गोनां खामानिफोरनिफ्राय गोजानाव थानांगौ। दिनै नोंथाङा बिथांखिफोर आरो खामानिनि थाखाय बावसोमनायनिफ्राय मुलाम्फा जानो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफालगोनां गाबआ जादों खमला गाब। कर्क राशि। दिनै कर्क राशिनि हाथरखिफोरा दिन्थियो दि साननि जागायनाया दिनै मोजां जानो थांगासिनो दं। नोंथाङा बे आयदायाव गोदान खाबुफोर मोनगोन। दिनै नोंथाङा नोंथांनि रिजुमेखौ बबेहायबा दैथायहरनायनि मुलाम्फा मोननो हागोन। साख्रि नागिरग्रा सुबुंफोरा दिनै जाफुंसार जागोन। खरसाया बांनो हागौ, नाथाय नों गोनांथार नङै खरसाफोरखौ सामलायनो हागोन। बेरेखाफोरनि सायाव नोंथांनि गोहोमआ थाबाय थागोन। नोंथाङा खहा खालामनो हानाय नङा। जेबो रोखोमनि खैफोद दाला। नोंथाङा बैसोगोरा सुबुंफोरखौ लोगो हमनायनि मुलाम्फा मोनगोन। आयेनारि हाबायाव समनि सिमाखौ गोसोआव लाखि। नोंथाङा आखा-फाखाथिनि मुलाम्फा मोनगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सानजा साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 1 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोथां गाब। सिंह राशि। दिनै नों सांग्रां जानांगोन। सावस्रि जेंनाफोर जानो हागौ। बेल' नङा, सोलोंथायाबो हेंथा जागोन। जुदि नोंथाङा सोरखौबा मोजां मोनो, अब्ला दिनै माखासे जेंनाफोर लाबोगोन। नोंथांनि रावबो लोगोखौ नोंथांनि मोजां मोनलायनाय जिउआव हेंथा दाहो। नखरारि जिउआव एसे जेंना सोमजिगोन, थेवब्लाबो जायफोरा हाबा जाखानायफोरा मोनसे मोजां जुलि जानाय जिउ मोनगोन। मावख'आव सोरजोंबा नांलायनो हागौ।
आयेनारि हेंथाफोरखौ बोखारनो हायो आरो मुलाम्फानि थासारि सोमजिहोनो हायो। दावबायनाय समाव नोंथांनि बेसादफोरखौ रैखाथियै दोन। आजै-आजौनि सम्पथिनि बिथिङाव दावगागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा, खाफालगोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफालगोनां गाबा जादों गलापि गाब। कन्या राशि। दिनैनि साना कन्या राशिनि सुबुंफोरनि थाखाय मोनसे सरासनस्रा सान जागोन। नोंथाङा नोंथांनि जिउ लोगोरिनि फारसे मोजाङै गोसो होगोन आरो बिसोरनि खोथाखौबो खोनासंगोन। नोंथाङा नोंथांनि गोसोआव सोलिबाय थानाय जेंनाफोरनि मोनसे सुस्रांनायबो मोनगोन। हाबा जानाय जिउआ साबसिन जागोन। दिनैनि साना फालांगियाव दावगानायनि सान। नोंथांनि गोबां सानथांखिफोरा जाफुंसारगोन। बेयो नोंथांखौ खुसिबो खालामगोन। नोंथांनि नखरनि सोद्रोमाफोरनि सावस्रिया एसे गुरै जानो हागौ, जाय गोसोखौ जेंना खालामनो हागौ। दिनै नोंथाङा सोरजिलु हाबायाव जाफुंसार जानो हागोन, नाथाय गावनि आबेगखौ सामलायनो नाजा। नोंथाङा गोथाव आदारखौ रंजानो हागोन। बिदा-फंबायफोरजों सोमोन्दोआ गोख्रों जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफालगोनां गाबा जादों रुफानि गाब। तुला राशि। हाथरखिफोरा बुङो दि दिनैनि साना तुला राशिनि सुबुंफोरनि थाखाय मोनसे बेसेन गोसा सान जागोन। रांखान्थियारि बाथ्राफोरखौ लानानै गोसोआ गोनो-गोथो जागोन। गावनि जाग्रा आदाराव गोबां मस्लाफोर बाहायनाङा। नों गावनि बिमानिफ्राय खुसि आरो मदद मोनगोन। नखराव गोजोननाय फैगोन। बिब'-बिनानावफोरा माखासे जेंनाजों मोगा-मोगि जानो हागौ, जाय गोसोखौ दोरदनो हागौ। दावबायनाया जेंना गोनां जानो हागौ। जुदि हायोब्ला दावबायनायखौ दोनथ'नो हागौ। गोथां जिउनि बेलायाव साना मोजां जागोन। नोंथाङा नोंथांनि लोगोफोरजों मोनसे सारप्राइज पार्टिनि बिथांखि लानो हायो। खामानि मावथायाव साना मोजां जागोन, नाथाय मुखुब थागोन। गावनि बिबुंथिखौ सामलायनो नाजा। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफालगोनां गाबा जादों गलापि गाब। वृश्चिक राशि। वृश्चिक राशिनि थाखाय दिनैनि साना नोंथांनि थाखाय मोनसे गलाय-गथाय सान जागोन। सोलोंथाइनि बिथिङाव नोंथाङा मोजां फिथाय मोनगोन। नोंथांनि मोजां मोनलायनाय जिउआबो जाफुंसार आरो गोजोनथाव जागोन। नाथाय सांग्राङै गारि सालाय, बेवहाय जेंना जानो हागौ। जानाय-लोंनायावबो गोसो हो, उदैनि जेंनाफोर जानो हागौ। खामानि मावथायाव नोंथांनि साना सरासनस्रा जागोन। खामानिनि नारसिननाया थाबाय थागोन, नाथाय लोगोफोरजों रायज्लायनानै आबहावाया बजा जानाय नङा। जाथायारि खरसाया गोबां जानो हागौ। दिनै नोंथाङा नारसिननाय आरो मेंनाय मोनगोन, जायनि जाहोनाव नोंथाङा दिनै नोंथांनि माखासे सानथांखिफोरखौ दोनथ'नो हागोन। खैफोद लानो नाङा आरो गोसो हमथानो नाङा, बेयो बोसोन होजायो। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफालगोनां गाबा जादों चन्दननि गाब। धनु राशि। धनु राशिनि हाथरखिफोरा बुङो दि दिनै नोंथाङा नोंथांनि नखरनिफ्राय मिजिंथिजानाय आरो आबुं मदद मोनगोन। नखरनि सोद्रोमाफोरा नोंथांनि गासैबो खामानियाव नोंथांजों गसंफागोन। खामानिनि जायगायाव लोगोफोर आरो लोगोफोरनि मददजों साना साबसिन जागोन। जुलि जानाय जिउआव नोंथाङा मोजां फिथाय मोनगोन। नोंथाङा गावनि सावस्रिखौ जोथोन लानांगोन, बेवहाय माखासे जेंनाफोर जानो हागौ। जुदि नोंथाङा सोरखौबा मोजां मोनो, अब्ला दिनैनि साना बिसोरखौ नोंथांनि नखरजों सिनायथि होनो थाखाय साबसिन सान। नोंथांनि सोमोन्दोआ गोथौ जागोन आरो फोथायनाया बांगोन। दिनै नोंथाङा जाग्रा आदार आरो जामुंफोरखौ गोसो होनानै रंजानो हागोन। नोंथांनि सानथांखिया जाफुंसारगोन। खामानिखौ बाख्नायनाय जागोन आरो आयआ बांगोन। नोंथाङा नखरारि बेसादफोर बायनायाव रां बाहायगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा, खाफालगोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफालगोनां गाबा जादों गोथां गाब। मकर राशि। मकर राशिनि थाखाय हाथरखिफोरा दिन्थियो दि दिनैनि साना नोंथांनि थाखाय मोनसे मोजां आरो गोजोनथाव सान जानो थांगासिनो दं। फालांगिजों सोमोन्दो लाखिनानै दावबायनाया जाफुंसार आरो मुलाम्फा गोनां जागोन। खरसाया जोबोद गोबां जागोन।
बेनिखायनो गावनि बाजेटखौ सिगांनो थि खालाम आरो बेनि सायाव नोजोर लाखिनो नाजा। नोंथाङा मोनसे गोदान हाबा बिथांखिनि जाफुंसारनायाव गोजोनगोन। मोजां मोनलायनाय जिउनि बेलायाव साना गोनो गोथो जागोन। नोंथाङा नखरनिफ्राय मदद मोनगोन। दिनै नोंथाङा रां आरजिनो खाबुफोरबो मोनगोन। नोंथांनि गोसोआ दिनै सनमानजों गोसो गुदुं जागोन। फालांगियाव साननो गोनां थिरांथाफोर लाना मिजिंथिजानाय मुलाम्फानि जाथावना दं। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सा-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफालगोनां गाबआ जादों चन्दननि गाब। कुम्भ राशि। दिनैनि साना कुम्भ राशिनि सुबुंफोरनि थाखाय मोनसे मोजां सान। दिनै नोंथाङा जाग्रा आदार आरो मिथाइफोरखौ रंजानो हागोन। नखराव गोजोननाय फैगोन आरो खामानि मावथायाव नोंथांनि थाथाया गोख्रों जागोन। खरसाया बांगोन। नाथाय दिनै नोंथाङा मोनसे बिथांखि मोनगोन जाय नोंथांखौ धोनि खालामगोन। बेयो कुम्भ राशिनि सुबुंफोरनि थाखाय स्टक हाथायाव रां थिसननायनि थाखाय मोनसे मोजां सान। नों मोजां मोनलायनाय सोमोन्दोआव जाफुंसार जानो हागोन। जुलि जानाय जिउआव नोंथाङा संयम आरो सहायनायजों खामानि मावनांगोन। बेवहाय माखासे जेंनानि जाथावना दं। होनांगौ रांखौ मोनफिननो नाजानाया जाफुंसारगोन। दिनै जेबो रोखोमनि खैफोद दाला आरो हाखु-दाखु जेबो खामानि दा खालाम। लेनदेनफोराव सांग्रां जा, थाबथानाय रांखौ हरफिनगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 1 आरो खाफालगोनां गाबआ जादों ब्राउन गाब। मीन राशि। दिनैनि साना मीन राशिनि थाखाय मोजां सान। दिनै नोंथाङा गोसोआरि महरै गोख्रों जागोन। नोंथाङा मोनफ्रोमबो हाबाखौ साबसिनै मावफुंनो हायो। हाबा जानाय जिउआव नोंथाङा नोंथांनि जिउ लोगोरिनिफ्राय मदद मोनगोन आरो गावजों गाव सोमोन्दोआ गोख्रों जागोन। खुसिया बांगोन आरो जायखिजाया गिदिर लुबैनाया जाफुंगोन। बबेखानि दिनै दुखु मोननाय, खावनाय आरो नांलायनाय बायदिनि जाहोनाव खहा जानो हागौ। बेनिखायनो सांग्रां जा। खैफोद गोनां खामानिफोरनिफ्राय गोजानाव था। दिनै नोंथाङा गाज्रि लोगोखौबो नागारनांगौ। दिनै मोजां बाथ्राया बे जागोन दि बे आयदायाव हास्थायनाय जाफुंसारनायनि थाखाय नोंथाङा गोसोआरि गोजोननाय मोनगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबआ जादों खमला गाब। अब्ला दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। नोंथांमोनहा बेबादिनो सानफ्रोमबोनि फानजामुथिखौ मिथिनो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै चेनेलखौ लाइक, शेयार आरो कमेन्ट खालामनानै होलांब्लानो जाबाय। गोजोन्थों।